गंगानगर ब्लकनि बिसिंग खबजाक भारत चंद्र कामिनी लाहारनि हालक बेलायनो हामिया तै आमचायो दुइनि जुंजार तै फेरांचातिनि जुंजालबाय फेरांचाति लाहार तै दुइनि सानमुं बायदिनि पासाल आइचुक निसिमी आम्बासा निसिमी गंडा तुइसा थांलाय सुख्लायमानि लाहार कासुलायखा आमचायनि लोकलक सानमुं तुइसाका दाक्ति दाक्ति न बंनि सानमुं सुपुंगै मारिनाय दुइ लाहार तै फेरांचातिनि चुंबरो रूट ब्लक खेमोके चुं दुइटा जागाओ चुंगाचुहा गंगानगर बाजार साकाबाय जांबो ब्रिजो माइके तिनिन चिनि डिमांड के दुइनि समस्या केत्रे लामानि समस्या 19 मेल चिंगो भारत चंद्रपारा जांबाय जां लामाओ प्राय 8-9टा पाराकाओ 8-9टा पाराओ निने कमपक्षे फैमिली 500 থেকে 600 फैमिली दं बो लामानि कुनो एकदम हामया निने रुगेउ हांके जों गारि गुरा थांमाया ति बिमाया ता वातै सिजन सुफायतहा वातै हांके जों गारि से हा सेलामाया निने रुगि रो वाहाति बिनिके गारि नो सम दुबाई खासे मासो अब देखो अवस्था तो मन पांदा ता वो जों कागज रुपमाय हा बो कागज पुतो अलरेडी न बो सामुं ख्यानाय हिस्रो साओ अनफनो तिनिनि जरा सामुं ख्याया जों कावबाय आचुक सालायो नावनि सामुं नाय दायदिनो खेनाय हा जे कोनो अफिसार बाय कोनो अब तिनिनि जराओ सामुं ख्याया मनि पांदा तिनिके जों जेपो जों रूट ब्लक खियाके उंया हिया जों तिनि आचुक लायहा ता वो जे अफिसार फाये लिखित भावे निर्दिष्ट तारीख निनी राइटिंग सई खेखना यानी जों ब्लक सारावया जों अब देखि राइटिंग जे निर्दिष्ट दिन तारीख न खि खेके यान पटिओ जों बरो निर्दिष्ट काल जों रूट ब्लक खेना न आगे कोनो वीडियो बा एसडीएम हमहराव दरखास्त जाक बाजानो जाकतो दं वीडियो न जों जानो ह वीडियो न जानो मन कैसेनि ने अलरेडी एसडीएम फुटे सेनि वो कॉपी सेंक्शन कॉपी से दिया मस्त दं निने 2021 निने मे जून चिंगो से सामु चालु केन मासे तिनिनि जरा को क्या ब्रह्म ये तिनि जों बायद के जों रूट ब्लक केनि